सोरबा सोरबा मोनलै UPPL नि नेताफोर 125th एमेन्डमेन्टखौनो नांबावलानो दिसफोरखौ कन्ट्रल 10 जन ना 11 जन बिसिनि नंखाय रावफोरखौ बारा माबा खोनास्लाबलाय लाङाबोलै आङो खिन्थु 10 जन ना 11 जन दिसफोराव MLA फाथायहरनानै BTCखौ बायहोनसै आरो मोनसे इम्परटेन्ट वान अफ द मोस्ट इम्परटेन्ट थिं इज दैट बे मोनसे खोथाया जाहैबाय बिथांमोना बुंदों दिनैहाय खाम्फा बरगयारिनि खोथाखौ लाबोदों बिथांमोना हरैहाय थांदोंब्लाबो बिथांनि MCLA सिदा बाय इलेक्सन जायाखै बे खोथाखौ बुंदों सोर आंनाव गाज्रि शब्द मख'नाय गैयालै नङाबा होनसिगौमोन आङो बै गाज्रि शब्द माने गाज्रि शब्द नङा थारमाने माबा मोनसे खोथा एसे जानला मोनला बुंनाय आंनाव गैया ओंखायनो आङो बुङा नङाबा आं बेखौ मबे लाइनजों इसोर हैट्स बिनि रावा जाथ्रासैना सोर फाग्ला बबे कनस्टिटिउसनाव नुवा सुबुंफोरनि भटजों देरहानाय सासे मानसिया जेरावखि पार्टियासो दोलोआसो सोलायनो हागौ बै इलेक्टेडआ कनस्टिटिउसनेलि बेखौ भारत संबिधाननि मोनथाय बादियै एभ्रि सिटिजेन हेज बेवहाय जोङो भटार राइट्स दंखायो बादि एभ्रि सिटिजेन अफ इन्डियानो बेखौ कास्टिं भट जोङो बेखौ पालन खालामबाय we have already casted vote in due time जाबाय दा बेखौ होनानै बिथाङा देरहाबाय जेनेबा बै समनि खोथाखौ होनदों आं खाम्फा बरगयारि बिथां सारा बेखौलाय नों पार्टिया जेखियाव थाङा बेनियालाय मा बाय इलेक्सन जालाबायनांगौ सोर बबे नलेज गैथारै बबे लाइनजों बुङो बिसोरो हैस UPPL गैखायनि खोथाखौनो रायलायनांगौ आं गैबावलासो आङो नैबे बै नुहुरनाया फुख्रिखौ साफा खालामाखै दैलां फैनोसै साफा खालामनांगौ गाइस दा खोथाया ओरैबादि बयबोथ' गावबागाव लाइनजों गावबागाव मोजां मोननाय पार्टिखौ खाथिनानै होयो बेनिखायनो जाय गभर्नमेन्टआव थायो बेनिसिम मोनसे आर'ज रायजो राजाफोरखौ मोजाङै नायनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो रायजो राजाफ्रा मोजाङै मावनाय बयबो हान्थि भाबै मावनानै मोजां सुबिदा मोनलांनायनि बयबो आसा खालामदों आरो बयबो बिथांनि मोखांखौ नायनानैनो भटखौ होदों दा बेखायनो जेजोंखि पावारफुल दोलोफोरजों एलायन्स जानानै जेखि मावा डेभेलपल'सो जानांगौ आसनिफ्रा फैनांगौ बारानिफ्राय बारा एगाव थिन फैनांगौ बारानिफ्राय बारा फैनांगौ बेखौ लाबोनांगौ आरो रायजो राजाफ्रा सन्थुष्ट गोजोन सान्थि भाबै खुंलांनो हाबाय बेनिफ्राय आरो साबसिन नांला बे बुस्थुखौ सारा नाजागासिनो आरो नाजालांबाय थाखागोन दा मोनसे खोथाया ओरै UPPL दोलोनि माखासे नेताफ्रासो गोनो गोथो माखासे भाइरास सोना होनो नागिरदों रायजोफोरनि गोसो सिङाव दा ओंखायनो बै भाइरासखौ लानानै नोंथांमोना गोनो गोथो दाजा आरो लिलिलाला दा खालाम सन्थुष्ट भाबै जाजोबगोन लासैनो नोंथांमोना रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन प्रमद बर' गैलालै BTCआव प्रमद बर' गैला ओइ भट होनो मोन्थायाथ' साफ्रोमबो नोगोरारि गावबागाव चुज खालामनाय मोन्थाय प्रमद बर' बिथाङा खुनु बबेबा जायगायाव गाव खोथा होनायखौ मावफुंहायनो थांनो हायाखै इलेक्सन समाव बे रियेल दै नेबाय थादों बिथांखौ माबा मोनसे बुंनो रायजोफ्रा मा खोथा होफ्लांखो गावसो मिथिगौ बेनाथ' बोलनेसे होता है करनेसे नहीं ना प्रमद बर'जी बेनिफ्राय बियो गैला बे दा बावैनो रिजाल्टनि सिगां इलेक्शन विधानसभा इलेक्शन रिजल्ट के पहले वो दिल्ली में जाके रहेगा अभी भी वो तो MP है ना इसलिए और इसमें हमें कोई बाधा नहीं आप जा सकता है लेकिन यहाँ पर रास
BPF का होगा आंनो थिगैनो बुंदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमाय थेंक इउ लाभ इउ